खुलुमबाय आं नीता बर' फैगौ एप्रिल दाननि 17 खालार आरो बैसागु दाननि 3 खालाराव चिरां जिल्लानि सिङाव थानाय मोखनागुरि गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव मोखनागुरि बिदांस्रि लाइब्रेरिनि बानजायनायाव खुंगा 33थि रंजालि बैसागु फोरबो फालिथायनि हारिमु मोनाबिलि आयदायाव आं नोंथांमोननि गेजेराव मेथाइ खननो थांगासिनो दङ। ओंखायनो बै सानखालि मोखनागुरि आरो खाथि खालानि गासैबो हारिमु मोजां मोनगिरि रायजो राजा नोंथांमोनखौ लोगो मोनगोन होननानै आं मिजिंथिबाय। खुलुमबाय रायजोफोर, आं बिराज मुसाहारि आरो मोनसे फोसावनाय लानानै फैदों। बेनो जाहैबाय 2023 मायथाइनि फैगौ 23 एप्रिल खालि चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी बरलावगाव टेंफाख्रि लाइब्रेरिनि 45थि रंजालि बैसागो फोरबो फालिनायनि लोगोसे टेंफाख्रि लाइब्रेरिनि गल्डेन जुबिली सेलिब्रेशनाव आं बाहागो लाहैगासिनो आरो आसा खालायो नोंथांमोनाबो नुजाथिफैगोन होननानै आरो आंजों लोगोसे दान्दिसे समनि थाखायब्लाबो रंजाफैगोन होननानै। गोजोन्थों। फैगौ 23 एप्रिल 2023 इन 9 बैसागु 1430 बां अक्ट'खालि चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी बरलागाव टेंफाख्रि लाइब्रेरिनि 45थि बैसागु फालिनायजों लोगोसे टेंफाख्रि लाइब्रेरिनि गल्डेन जुबिली सेलिब्रेशनाव आंबो बाहागो लाहैगोन। बेनिखायनो मिजिंथियो नोंथांमोना बयबो बे दिनाव फैगोन आरो आंजों लोगोसे रंजाफैगोन होननानै आङो मिजिंथिनाय जाबाय। गोजोन्थों। खुलुमबाय गासैबो।